दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव कभिडनि खान्थिखौ मानिनानै हादरनि 73थि सुबुंखान्थि सानखौ खुङो। हादरारि फिरफिलाखौ बिरहोयो गसाइगाव महकुमानि महकुमा बेंगिरि माचान्दा पार्टिनबि बिथाङा। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्म, एमएलए जिरन बसुमतारी, इएम रेवरेवा नार्जिनारिजों लोगोसे गोबां मानगोनां सुबुं आरो फरायसाफोरा। নাগৰিকে হৰ্ষ উল্লেখৰ গণৰাজ্য দিৱস পালন কৰিছে। আহক এই শুভ ক্ষণত আমি আমাৰ সংবিধান প্ৰণেতাসকলৰ প্ৰতি কৃতজ্ঞতা জ্ঞাপন কৰোঁ। गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब।